क्लास गनानै न'आव थांगासिनो लोगोफोर नायलांदो दा नै जोंनि गामिया साइमा बारामा नारिफ्रानो लामाया हनै मोजां जाथारबाय जोंनि गामिना बिफां लाइफां मोजांथारना लोगोफोर जोंनि गामियानो बिथिंबो थांजायो लामाया एभेलेबेल लामा आरो नै बिथिंबो थांजायो बिथिंजाय लामा मोजां आरोना बिथिंजाय लामा गाज्रि बिदिखौ दै जा मोजां नुयो नै बिफां लाइफांजों खोबफबनाय लोगोफोर गय दा जों थांगासिनो न'आवहाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै जोंनि आयं नै जोंनि लाइब्रेरि बावनो जायो नै बावनो नै लाइब्रेरिया बिथिंजाय नै बिथिंजाय आं खोन्थानो नाङो बिथिंजाय नुयो नै न'फोरा न' बां नै बिथिंजायबो दङ नै जोंना ओरै हाबबाय बिथिंजाय हाबबाय जोंनिया नै बिथिंजाय हाबसिगोन नै लोगोफोर बिथिंजाय टार्निंआनो टार्निं मोनथारो जोंनि गामिया लोगोफोरनि न' मोनफैबाय नै जोङो लोगोफोर जों दा न' मोनफैबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम लाइक हो थ' बाय बाय